Halo लोगोफोर दिनै आं दङ जानायाव नङा मोनसे मेलायाव दंफैयो आरो जोंनि क'क्राझारनिनो ओरै दावलेगुरि होननायाव मोनसे मेलायाव बेरायनो फैदों ओमफ्राय नायनायसै लोगोफोर मा मोनलाङो ओमफ्राय गेलेलांनायखौ नायलांबाय था लोगोफोर दे आं दा देखायबाय थागोन दा जों जास्ट इन्ट्र'ल' खालामदों आरो ओमफ्राय हरैहाय नाहरोबा बहुत गारि दं बहुत मटर दं आरो ओमफ्राय जानायखौ आं दिनै होथ'नो हानाय नंला बेखौनो नायसाबदोलाय लोगोफोर मोजां मोनोबा लाइक खालाम साबस्क्राइब खालाम देखायलांगासिनो दं लोगोफोर दे ओमफ्राय भिडिअ'आव फुरा थाबाय था दा नै थांगासिनो दं ओरैबो गासिबो गारिजों ओंखायनो बहुत मानसि दं जों दा थांगासिनो दं एन्ट्रि खालामबाय फार्स्टआव माबाखौ नाहरग्रोदो भिउखौ एक्सट्रा भिउ बेबायदि भिउ এইট होलायबाय जों एबार एइट एबार एइट जानोसै मासे लांथारनांगौ आजाव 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 नै बावसो जाबाय दे एबार फिसाखौ गेलेनोसै 10 रुपिस दाम बे दाउ दं माबा दाउदै दं आरो हांसोआ 50 टाका नोंथांमोना थारैनो गेलेदोंबा आरो गारि जाफ्लांनायजों थारैनो मोनगोन गारिनि माब्रै मोनगोन ओमफ्राय दाउआ गारि जाफ्लांनायजों दाउखौनो माब्रै मोनगोन 50 टाकानि आरो हांसो आरो 50 टाकानि माब्रै मोनगोन आरो लोगोसे दा नोंथांमोनहा हांसो गारि जानानै बे हांसो गारि जानानै बिथांमोननो जों मोनसे प्राइज हरगोन बे प्राइजआनो जाहैबाय खुमब्रा फिथाइ हरखागोन आरोखि जोङो प्राइजआ
दा जालाबाय दा जों सोरबा हांसो देनानै गारहोजागोन बे बिथांमोननो बे थाइसे फुहरनाय जागोन होलायबाय नैबे 21 आरो 22 होलायबाय नायनायसैलाय मा लिरनाय दङ आजा आजा 21 22 जानो लुबैदोंब्रा आजा गिदिंबाव गिदिंबाव एसे गिदिंबाव दे थांबाव आं होबा खमाव फैयो आद्रा मोसाबाय बिथाङा साबायखर थाबाय बिथांनिसिम आदसा बिथाङा बायद' लांफैदो पियासखौ लांमारसिगोन नामालाय गैयालै माइरिबो सेसखा आं होनसै एबार आदसा दानिया जबा ब्रह्म 16 सिंगल डान्स मिडल दावलिगुरि पियासखौ लांगोन बेखौ नांगौबा मिजिं ब्रह्म दुवाल डान्स दाउबो मोना हांसोबो मोनाबा माथो खालामबावनो लोगोफोर बे पियासखौनो लांनानै ओंख्रि संहैदासो 16 दंना गैया 16 प्लिज प्लिज गैयाबा प्लिज प्लिज मिजिं ब्रह्म 14 सो जालायबाय जालालै बे मिजिं ब्रह्म दुवाल डान्स one time गैयाबा दोनथ'नाय जासै 16 जबा ब्रह्म 16 प्लिज जबा ब्रह्म सिंगल डान्स फैदो एबार लाखिदो 16 आव र' नांमारबाय लोगोफोर सामब्रामखौ लांसै जोङो बे सामब्रामखौ खय केजिथाय बाजैयासो मोनसे खय केजि बाजै आराय केजिनो थोबायलै लाबाखै र' लोगोफोर उनाव माबा बावनोसै आरोबाव गेलेबावगोन र' lebih bahaya mengenai hari এটা কি বস্তু এটা ভাঙাবার না পারে এটা ভাঙাইলে 30 টাকা দিয়া হাঁস কি দিয়ে ভাঙাবো এটা 30 টাকা একটা হাঁস 30 টাকা আরে তো কত দিয়ে ভাঙাবো লাগে আরিয়া একবার মারলে কিন্তু একবার 30 টাকা ভাইয়া এটা ভাইয়া এই দেখ দে মার आरो दाउनिया 50 आरो हांसोना 50 भाइया
माबाजों बुदों आरो गनजों बुदों सिफायनाया आरोखि माबा मोनसे साइन्स दं जानांगौ आरो बायाखै माबाखौ सिफायनो हायोबा बेखौ मोनगोन आरो 30 रुपिस लागोन बस्था होनाय दं सायाव बस्था बुख्रुबनांगौ आरो बेखौ बुख्रुबानो हांसोआ सिंलाङो 30 थाखा लायो बाया होनै लोगोफोरा मानसिया बुख्रुबायनाय गेब्लेजोब्बाय आंबो हायाखै नैबे बिथाङा हाबाय आरो बिथाङा हाबाय हांसो मासे चेम्पियन आं हादों
लोगोफोरजों ओंखारबोबाय न'आव थांसिगोन आरो दा मा खालामबावनो जेबो मोनाखिसै भाग्यआ थिग नङा ओमफ्राय बे सामब्राम आराय केजिखौनो लानानै संजाहैनोसै आरो जों दा होमबा लोगोफोर बेखिनियाव आं फोजोबथ'बाय दिनै जानायखौथ' आं देखायथ'वा दिनै दहायनो होनखादों आं होमबा मालाबा नुफ्लांबायबा लाइक साबस्क्राइब शेयार खालामनायखौ दा लोगोफोर दे जों थांनोसै एबार दे बाय